ओमफ्राय सोरनाफोर YouTube फेमिलिजों आरो एबार बिराद खम हाबदों सोरनाफोर नोंथांमोननि जों साइकेल आरोना फुंनि 7टा आरोना सिखारनाय बावाखै आंबो बेखौ नायदो लुंगा लुंगि बैयाव दंबावो माखासेबाव बेनिफ्राय हालादखौ नायदो आरोना टेनटाने मैया मोनानिफ्रायनो जुब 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 अखा आरोना सुबावदो जि जोमा दा सानसुफ्राव दुंनोबो हागौ बाराबा खुनु गद गैया बेनिफ्राय हाग्राया जोंना लुंगा लुंगि जानानै थाबावबाय मैथाया आंसो खेबसे खेबसे जायोमोन नालाय मा होनो जा गोजौ गोजौ जानानै थाबाय हनै दाखालि आङो बन्द मोननायनि थांनायनि सिगां एसे फुनानै जमा खालामदोंमोन ना बेथ' रानजोब्बायमोन ओमफ्राय हनै मा होनना बुंबावनो मोसौ गाय मासे उदै बुंलायसिगोन आरोना ओरैबादि हाग्रा गोथां गोथां गोथांनो ओमफ्राय बेफोरखौ इगनर मारि थिगैनो दं बिसोर जेबो नङा निम्बु जुस लोंसै सोरनाफोर निम्बु जुस आंनोसै माने निम्बु सेबनानै आरोना माबानि न'आवबोथ' जोंहा निम्बु दंखायो लालिपारावहाय नै दाखालि बिजनिफ्राय लाबोनाय निम्बुआ थाइथामा थाइब्रैल' गारबोबाय आङो सरबत सोबनानै लोंदो होननानै दंखायो नालाय न'आव नाङा होननायखाय लोंख'नो हाया जाख'नो हाया लेबुखौबा मा खालामबावगोन आंबा ओंखायनो आंनाव फुङाव निम्बु जुस लोंनाय नियम गैया आरोना थेवबाबो लोंनोसै एभेलेबेल निम्बु दं नालाय ओमफ्राय सासे ओरै हाबाफारियाव दासो नांहांदों दा लेबु ओंखाम जानानै जिं जिंखौ मोजाङै मिथिबाय बाबा सिथाब स्रांनांगौ आरोना सिन बोनाया मानो ख'यै ख'दै जानो नागिरलायो स्केलजों बोआखै होनबा नैबेयाव साबजेक्टखौ लिराखै बाबा नों बेखौ बांद्राय गोजौआव सिथाबनाङा हो बिनि एखे लेभेल नै बिदिनिफ्राय सिथाबबो गाहाया गोजौआ खालि अके मानो होनबा नैबेयाव मोजाङै लिरनांगौ ना दे मोजां सिथाबजोबदो फारि फारि बारा दाम दाम होनो नाङा आथाखौ खुलुमबाय सोरनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माइल 0 फंबाय महरा सोरनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लगफोरा जोबोद नायना होलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो फुरा 2 घन्टानि उनावसो आं इन्ट्र'खौ मारिदों आरोना दहाय फार्स्टआव जाखिनि एसे क्लिप लादोंमोन 7टा बाजियाव 9टा जालायलायबाय अखाया दासिमबो बिराद जुब जुबैनो दङ हेभि आरोना मा जाना माया खोमा हा लोगो नांगौ लोगो फरायगोन ABCD फरायगोन EFG दासिमबो दियावनो दङ एखमबा एखमबा एसे बारायो फरायनो लायनो सनाफोर केमेरा अन खालामबा बिसोरनाबो ध्याना फटाकगोन नालाय आङो एसे दोनथ'नानै फरायमारगोन ना र' आंखौ बिदाया मा नायनो लिंहरदों नालाय माला साइकेलखौ बहननानै साथाजों माबाजों आयै नानि नों मानो साइकेल सना हारसिङै बहननानै नायसाय साथायाबो आथिं मोनसे बोरैबा जानानै दं सुथेनांगौसो बिजिखौनो मोनाखै बिमाया फैदो लोखि फैदो फै बाबा साइकेल हानना हरदो लोखि साइकेलखौ थिखांसै आदाया फैदो दायो अखा हागाबा थांगोन फै हारसिं थायदों बाबा आङो जिसो खनबाय थादोंमोन जारलासै फैदो दायो अखा हागाबा थांगोन फै दायो अखा गैला जाबाथाय थागोन दे दायो अखा गैयाबाथाय थांगोन दे आं जिसो खनबाय थादोंमोन जारलासै बेजोंबो आयै इसोर दासो एसे बहायनोसै आङो दोखो मेंलायबाय आरोना स्र' दुगैनानै लानो हाबाय सान्दुङा मोलालाय एखमबा मिजि मिजिबो थाइफ्रिलायो अखाया गैला आरोना अब्लाबो सेस सुस्रांजोब्बाय आं बग्रा बग्रि जा दं गांसेबो सुनो लागा गैला अनलि गानबोनाय दख'नाल'सै आरोना जिखियानो जादोला एसे रेस्ट लानोसै 12टा बारखाबायमोन जि जोम सुनायानो दुगैखां लोबखां जेने थेने 1:30 जागौलायबाय आरोना एसे जिरायनानै बेयावनो मा होनो लोगोफोरनि भिडिअ नायनोसै आङो भिडिअ नायनो मोनथाराखै सोर मा हगारखो बेनिफ्राय मा होनो इयेसनाबो टारगेटआ आलदासो आरोना आंना ओमफ्राय दा जि जोम सुबाय जेथिया दाबो आं थांनो हालाना दा अखा हागोन मा हागोन बेफोरखौ एसे सोरो होनानैहाय दा बेलासियालागै ओंखारलांनोसै सोरनाफोर ओमफ्राय दसेनो अखा थाइफ्रिलाय दसेनो मालाय जि जोम थिखांस्रांजोबनानै दा अखा थाइफ्रिनाया गैथ'लालाय ओमफ्राय साथाजों जोङो ओंखारलायबाय
टारगेटआव आरोना फैजानानि गोलैगोन ओमफ्राय ओंखारखानाय मानसियानो आयु खलमजों आथिं आखाइ बोलानानै लाजोब्बाय सोरबा नुसनबा नुनायाथ' नुसनखागोन नायबानो आथिं आखाइ गासिबो बिमाखौसो एकदम फिसाजोखौ फोसाबा सानगोन आरोना ओरैबादि मानसि स्केट्स पेनजों लायबावसो होरो साथाबो लादों नै एकदम बोथोरा नाजुकथार दानो सिरिनो हागौ आरोना नै जोमै जोमाथार मा होनदों दिनै लाखि माने गेटआवनो एकदम थाग थिग मोनदों नालाय गाखोग्राया ओंखायनो दिनै लाखि जालायो आरोना दोमैलु थान्दा थान्दा आरोना एकदमबारे मजा दिना माबायदि सिफुर नाङालै सना एख' बागानाव सफैबाय आरोना फाइनालि नायनो फैथारबाय आं आया बेना बोरै माबा गैया माथो बास्केट लागा र' सोंगोरनो एनुका बेका तो ना लगे हाँ सीधा सेम ना कि ओइटा दिया अच्छा गोदो स्कुलाव फरायबासो सलायनाय दा बावलायलांबायहे साइकेलफोरखौनो सालायैयानो गोबाव जालायलांबाय ना फिसालानिखौ गोदानाव एसे सालायनायदोंमोन बायनोबो बावबाय सालायनो बावबाय होननायसो जानोसै नैहाय साखा गिदिर एसे साखा गिदिरखौ लानो नागिरदां साखा फिसाया ब्लिं ब्लिं खारथारोना बोलो नाङा ओमफ्राय साखा गिदिरा एसे बोलो नांगौ नालाय बोलो नांनायखौसो लानो सानदों आरोना आङो बै मोनसे साखा गिदिर जानानै दं नालाय बेखौ नायनो आङो बारा दामनिबो लांनो हायाहाय फिसाजोनाबो गैलालाय सातनि जाजोबलायबाय ओइ बाबा दांलाबायनाङा आं गिनाय मोनथारो आगैखौल' नाय साइकेलजों होसिनजागोन बेस्रा नै साइकेल फिसाखौ जि दांबाय आंनि फिसाया दसे नायथानोसै नोंबो सालायगोन बाबा नोंबो सालायगोन आं साइकेलखौ नोंसो लांलायगोन खोमा स्कुलाव आंनिखौसो लांसिगोन बायदि मोनबाय आङो जा केरियार गोनांखौसो लागोन बिमा फिसा मोनसे पिंक कालार दंमोन पिंक कालारखौ नांला साखा एसे गिदिरखौनो लामारबाय आं नैयो साखा फिसा ओमफ्राय नैयो साखा गिदिर स्रोखौनो लाबाय बोलो नांगौना साखा गिदिरा बांसिन बेखौसो नांगौ आंनो डेन्जार मालाया ब्लिं ब्लिं खारनायखौ लायोबा आंहा ओरै फैदो मा ओरै फै ओइ नै मोसौआ ओइ नै सौवो हलसेलाव आरोना बेलाय मारियाम हस्पिटाल खाथियाव बाटा सेन्टार दखान खाथियाव जागोन र' चक्लेट जागोन ओइलाय दखाना गैयाना इयाव दा लायगोन र' फै बेखौ लांगोरनो फै साइकेल लांगोरनो मामिनि साइकेल लांनोलै औ नोङो गाखोगोन ना इयाव नोङो दा गाखोआ लांसै जोंहा न'आव सोंसै आं बास्केटआ मोनसे गुफुर ओमफ्राय मोनसे इदिमोन आरोना बेखौनो लाबाय प्लास्टिकनिया गोलैबा गावोसोना बिदियानो मोजां बेखौनो लानोसै नानि नों गाखोगोन नामा बेयाव ओं बावसोलै बेला ओमफ्राय नै बेलजों साबिथालाया एक्सट्रा बायनांसिगोन आरोना नों सालायगोन हायो होनलाय मामाखौ आं हायो मामा होन गाखोगोन ना जाबाय सोनाफोर ओमफ्राय नै पाम्पारबो लाबाय आरोना 250 थाखा पाम्पाराथ' फिसालानि सेबथा जानानै दङ फिसालाजों आंजों 250 थाखा चाइनिस पाम्पार लाबाय बोर लांबावनांगौ दानाबा थैदो थ' खामानिथ' दंबावो दाना नारै थांनांसिगोन आरो वा लासै बुख्लाय मा बाबा दुखु मोनगोन साइकेल गोदाना बिमाना र' वा ओइ अने आब'आ नै जोंहा नै बेलाय लायनोसै खाबाय सोनाबा रिक्सायाव आरोना लाहे लाहे जाबा लागबो दा बेखौ लानानैलाय मा लांनो हाबावनांगौ जेबो लांनो हानाय नंला बाजारानो साइकेल गोदानजों उल्थासो फैफिननांसिगौ बायदि मोनबाय आं लाखिनो बाबाय आंखौ एसेबो सुख सान्ति ट्राय खालामनो होनाय नंला अखाया नायदाय दिंसा ज्राव ज्रावसो बोथोरा मोजांबाथ' आं सालायनानै बिसोर सानैखौ रिक्सायावसो थिनहरगौमोन आं नायसायो अखायानो रोजासो हास्रोबावबाय जारलासो दखानावबो एसे दावदै दाउसा दावदै लांफाखानोसै खनसेनो
बे अखा हानायाव आइसक्रिम जायो नामा कौन ओह दे दिया दे कौन ही अच्छा है बेखौनो जा पनीर दे तो फेटी साइकेल गोदान लायनाया थिंख्लाब जाबोजोब्बायहाय सिबोजोब्बाय जा ज्राव ज्राव हाबाय अखाया जा उसुरा खाब्रा बेलेग बुस्थु जानो हाया आइसक्रिम बोरैबाथार मानसि माखाया फाइनालि दुगैबोखानाय जाबाय आंना साइकेला आरोना आयै आंनो स्कुटिखौनि नोंनि लोगो फैबाय सना नोंनि लोगो स्कुटिनि लोगो होरो बाबा होरो गोलैगोन नोंखौ लाना मामिया लाया स्कुटिखौनि लोगोखौ लाया होनजायो साइकेलनि मामि नोंनि साइकेलनि मामि फैबाय खामफारा बोरो है बाजार एसे मोजां खालामनो नागिरबाय माथा अखाया आयौ ज्राव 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 होना होबाय आङो जा मैखुन जानो लुगैदोंमोन मशरुम लाबोनो होनबाय ओंखारनोबो हाला मानोबो हाला गैला थ' फामफारा होनो दे बाबा नोंनाबो थाला खुलिगोनसै र' ओमफ्राय फामफार गोदानाबो बरिया होनो हादों दानि नैखौ टनटरा होबाय आङो नै ओरै मोजां गाथाब मा हाबदोंना हाबाखै नोंनालाय दे नों सोलाय दे सोलाय एसे हाबदों बाबा दे एसे हाबदों हाबदों बारा नाङालै आगोलनिखौ ना नांगौ बै सासेयाबो गावनिखौ होनो थिनसिगोन बायदि मोनबाय आङो गलांगोन नानि नोङो जाबायलै एबा नों सिदोब्रा खनसे जाबायथ' जाबाय बाबा आगोलाव बारा नाङा बानलु होयो आगोलाव बांद्राय लाबा दे हागोन होनो इजि ना बेखौ दानि होदोंमोन आं टनटना हाबदों बाराबो 6-7 बारावनो बुंजोब्बाय दे जाबाय दे जाबाय सना आगोलनिखौ बारा नाङा जाबाय खामसालिया ओमफ्राय जायगा गैला नै मिनिथावथाव आरोना सेट खालामफिनसै आं र' एसे मोजाङै थैखागोन नै जा गुवार गिदिर खामसालि भगबान बाबा बुवा बल'आव फिसा माबा थायोमोन ना दंखायोमोन अबाव थायो बियो अबाय थायो बुस्थुआ बल'आवनो सोनानै दोननांगौ ओंखायनोथ' नों अबावसो सोनानै दोननाय बेखौलाय ए मोजां दोनदों आं दै गारगौमोन मालाबा आं मिन्थियाना इयो बलनि नामा मोजाङै दोन दे मोजाङै दोन अनैलै सासेया सिफायसिगोन दिनैनो आं नांला जादों मा आदानो बला गोरा जाबाय दांनायलाय बाब्रे बा हाद दाहो खर'आव सेस जाथारगोन फोरमायनाय जाथ'वाखैमोन ना सनाफोर आङो इउटुब पेमेन्ट फिसा हाबदों आरोना दाख्लै बिजनियाव थाबानो हाबदों ओमफ्राय आं नोंथांमोननो फोरमायथ'वाखैमोन खेमसेनो साइकेलजों लोगोसे फोरमायगोन होननानैहाय थादोंमोन आरोना थ' बेजोंनो साइकेल लानानै फैबाय आङो दिनैहाय मालाबा सिगांफोराव हाबदोंबा बिदि एकदम निसानि हिसाबै बायनानै दोननाय जायाखैना बुस्थुफ्रा ओरैनो गलांदों मालाबाथ' खरस जानानैनो जोबलांदों ग्रोब जादों आरोना अभाब समाव मोननायाव ओमफ्राय बेखौ आङो अभाब जा थभाब जा आं मिथिया साइकेल गंसे बायनोसै होननानै आं बायबाय आरोना माने साइकेलबो गोसोखांबाय थाखादोंमोन ओमफ्राय ग्रोब जानायखाय बायबाय आरोना बिराद मोजां मोनदों नोंथांमोननि अननायाव आं साइकेल गंसे बायसनाफोर इउटुब पेमेन्टजों आरोना एबार बिराद खम हाबदों आंथ' खिथायो मानसिफ्रा खिन्थायानो माबा 9,000आनो नङा आरोना 9,000नि बिदिनो 50 थाखा खम हाबदों एबार थैयो सनाफोर बे नोंथांमोननि अननायसो सोरबाफोर खाथि खालाना साइकेलखौ सलायनोबा दाहार लांफैनो हागोन आरोना जेबो टेनसन गैया नोंथांमोननि अननायाव मोननायसो नालाय ओमफ्राय दाख्लैनो हाबनानै माखासेया फैसाया थुलु जाखादों आंजोंनो ओमफ्राय बेखौ गथि दोनदोंमोन आङो क'क्राझाराव थांनाय लोगो लोगो आं साइकेल बायहैनोसै होननानैहाय थ' लानानै फैबाय आरोना बेनो थ' सनाफोर नोंथांमोननिसो बे साइकेला आरोना आं सलायगोन खिन्थु नोंथांमोननि गिफ्ट होनायसै आंनो सलायनायनोसो मोनासै मा खालामनो आरो अखायानो हनै गारासै आरोना आं दा ब्लाउसखौबो दोनथ'नोसै साइकेल गोदानखौ जों न' सिङावसो सोगोन बाहेरायाव दोना आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग सोनो फैनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच